लाजिया रेन्डिया लकेल मानसिजों खयलायहैनानै भाइराल जानानै ओइ रेन्डि हेमा गुन्दि सिखोमोन सिफागिजि लोदै मोजांबासो मोजां मिथिबाय दा रैसुजों देन्जार गाज्रि जोंबाथाय बिनानावनि फिसाइजोंनो आंनि मोखाङावनो खुदुमलायदों खुगाजों खुगा आबौखाय सानदोंबा ओइ मादारचोद नों बेसे लायो माने मा होननाय जादों बेलाय गुन्दा दानो लाजिया नामा जों फानग्रा बायदि नुयो नामा नोमानाव सोङैलाय नोमानाव सोङै नङाबा नोंनानाव दंबा बिसिनाव सोङैदां बङाइगावनि रेन्डियो बङाइगाव फिसासा रुम दङयोना 3000 ना 2500नि न'आव हाबा जाखांबायो ओमफ्राय न'आव थानो हाला गथ' सानै दङ इहा लावथियाव हाबा जादोंमोन गोबावथारसै हाबा जानाया उन्दैयावनो हाबा जादों ओमफ्राय बारा मोजां संसार जायाखैनो इयो ओमफ्राय उन्दै फिसालाफोर हौवा सानै दंमोन ओमफ्राय फिसा हौवा सानैखौ गारनानै फैनानै मालाय हौवाया दाख्लै हाबा लाफिनबाय हिनजाव मोजां नायनानै ओमफ्राय दा बङाइगावआव हौवा सासेजों आरो लिभिंआव थाबावबाय लिभिंआव थानानै बेंगलराव दं हौवाया सासेबाव आरोबाव साथाम गासै ओमफ्राय दा बे बङाइगावनिखौ गारनानै खारबोनानै बेंगलराव दंफैयो जोंनियाव डिउटि मावदोंमोन बियो होखारजादों मेडामजों गुबुननि नाम्बारखौ मानो शेयार खालामना होयो नोंसोर थोसनो ओइ इसो आंनि नाम्बारखौ स्ट'रि होगासिनो इनिखायनो बिनि आंनि नाम्बारखौ होयोबा आं मा नायनानै थानांगौ नामा जाम्बि नामा आं ओरैनो थानो आं होफिननो आखाइ गैया ना मेगन गैया आंहालाय देन्जार होयो होननानैसो swrjg फोरमानो ओमफ्राय मांला नों बिदियाव एक्सपार्ट जानाङा जों इदियाव एक्सपार्टखाय मिथिबाय जों सामफ्रोमबो थाङो लोंनो जोङो लोंनो लुबैबाथाय रुमाव जौ लोङा सामफ्रोमबो डिजकनाव थांनानै जौ लोङै जाम्बा इन्स्टाग्रामाव फल' खालामनांगौ वाट्सएपाव कामिं होनांगौ बेनो हौवाफोरनिया 500 एन्ट्रि हिनजावफोरनिया फ्रि एन्ट्रि मा खालामो नों बेंगलराव मा खालामो बेलाय खामानि मावो बेंगलरावलाय मानि थाखायसो फैयो खामानि मावनोसो फैयो दा नोंखौ नोंनि लोगो मा बुंदों माथो साना बोरै जाखो आंनि लोगो नङालै इयो एफा गिदिर बैसोनि मानसि आंनि लोगो नङा इयो बङाइगावनि बेफारि फुराना बेफारि रेन्डिनिबाबो रेन्डिसो इसोरो बेंगलराव हौवा दङ इहा बेंगलरावबो दं आसामावनो सानै दं गारलाय लाबाय आरो दा बेंगलराव दंफैयो बेंगलरनि आदिबासि ससे बर' ससे सावथालि ससे गोसोम सोमनो बोरैबा मोख्रा बुन्दा बायदि नुखायो गावसो सिखाव साला रेन्डिबो रेन्डि सिखावबो मालायनि सना खावग्रा मालायखौसो फाननो फैदों बिमा बिफानि समाय लानानै बुंखायो आं डाइरेक्टहाय आं खावाखै आरो मालायनि सना थेफाफा खावनानैलाय मा मोनो जेनेबा मालाय बेलाय 500फोर लाबाय 400फोर लाबाय बेबायदि बिनि गन्थंनि नाफाखुलालाय गन्थं गुदुं गैया आंहा 1000 बार एफ्लंबाबो गन्थं गुदुं मोना नोंसोर आंनाव गन्थं गुदुं गैया आंनिया इयावल' दङ इयाव बिबो दाख्लैसो सुफ्लंबावनायनि नोंलाय बर' हौवाजों हाबा जागोन ना बर' जानानै बर' हौवाखौ हाबा लायाबालाय सोरखौ लानांगौ ना मुस्लिमखौ लानांगौ लोदै दानस'नायफोरखौ खाराबसिराबनो बर' जाना बर'खौ लायाबालाय मैथा इस्लारि गड प्रमिसबो मिथिबाय दा आंखौ बेबायदि साइस नुयो नामा मालायनि सना लालाबायग्रा मालायनि फैसा लालाबायग्रानो बिनि 80 थाखा 70 थाखानि मोननाय सनाखौ आं खावा मिथिबाय ना खावग्राबा मेरला लानो हायो आङो बिनि सनाखौ मोननानै होफिना आङो बेबायदि एथ' गोसो गाज्रि मालायनि सना खावग्रा नङा आङो आंनि आस्थामखौसो सनानि आस्थामखौ खावनानै लांग्रोयो मिथिबाय आंनि भिडिअ नाय दासिमबो गासिबो सेलनाव मिथिबो आंनि आस्थाम दंमोन सनानि मेममोनहाबो मिथिबो खावनानै लांदों इयो आंनि सनानि आस्थामखौ रेन्डि बैथालि गुन्दिया साला न'बो गैजाया हाबा जाखांना लाजिदोंना लाजियाखै इयो गथ' सानै गारबोनानैलाय मालाय हौवाफोरजों थाबाय बायग्रा बिदिखायनो हौवाजों गारजादों बियो रेन्डि साइसा खामानिबो मावा इयो खामानि मावबालाय बिनियाव फैसा थागोन खोमा खामानि मावालासिनो बेयावलाय मानिलाय सना एरि बायना हानांगौ बेलाय बिदिल'सो रोङो इयो सोरनोबा 1000 सोरनोबा 2000 सोरनोबा 500 सोरनोबा जौ बेदरनि थाखाय जानायनि थाखाय खयलायनाय इदिले रेन्डिसो इयो मोजां खामानि मावा होना ला आलियान मा सिफा जावहरनाय जादों बेलाय आलियान बायदि नुयो नामा आंखौलाय एलियन बायदि
सोरखौ रेन्डिबो नङा हेमा बिच'आ फेसबुकाव आंनि नाम्बार स्ट'रि होदों बियो दाबो लाजिया रेन्डिया लकेल मानसिजों खयलायहैनानै भाइराल जानानै ओइ रेन्डि हेमा गुन्दी सिखोमोन सिफागिजि लोदै मोजांबासो मोजां मिथिबाय दा रैसुजों देन्जार गाज्रिजोंबाथाय बैथालि साला रेन्डि दाख्लि भाइराल जानानै लाजिया नोङो फट' भिडिअखौबा होनांगौ नामा फेसबुकावलाय बेजों साला लकेल हौवाजों खयलायहैनानै रुमाव 500 थाखानि आंगुर फिथाइ मेथाइ लाबोलायनानै लाजिया रेन्डि साला गुन्दी मोनथिजोबो नोंखौ बङाइगावआवबो गासिबो बङाइगाव सेलनाव पार्लाराव मावबाय साला बिदाफोरजोंनो खयलायलाबायनाय लाजिनो रोङै गावनो खिथाजोबना लादों फार्स्टआव बे खोथाखौ जों मिन्थियाबो जों सेलन माबायावबो बङाइगाव सेलनावबो माफेराबो मिन्थियाबो आङो गावनि रुमाव आलासि जाहैनो लिंहरबाय थानायाव गावनो खिथाना लादों रेन्डिया 4,000नि सना खावदोंलायनो साला बैथालिया मालायनि आस्थाम सिखावा लाजिनोबो रोङा गावहा बुंजानो गिनानै सिगां मालायखौ खाथायबायनाय आंनि आस्थामासो सिगां गोमागोरदों दै लागोरदों बे आंनि बेग एनि टाइम लायो थांनायनि फैनायनि बे लायोमोन देलायग्रा मोनफा मोननै सोफ्लाबाय लाबाय आंनि बेगखौ बङाइगावनि रेन्डि न'आव थानो हाया रावनावबो थांनो हाया इयो बिनानाव दं बेहा सासे माबायाव मा होनो बामोनगाव बिनानावा बामोनगाव हाबा जादों बिनानावनावसो थाङै जाहैबाय थायो बिनानावनि फिसायजोंनो आंनि मोखाङावनो खुदुमलायदों खुगाजों खुगा आबु हमलायदों लोदै रेन्डिया बेवाइजोंनो लाजिनो रोङै साला बैथालि मालाय फोरोंनो फैदों बे आंनि मेगन खुदुमदों नोङो खुगाजों खुगा खुदुमदों बेवाइजों आबु हमलायलायदों लोदै रेन्डि हेमा गुन्दी बङाइगावनि रेन्डि ओइ रन्जित बर' मा जादों नोंहालाय सिफा मोखां लोदै नोंनि गोसथोनाय नामा बखिनायनि दाय जानो सिखोमोन हिनजाव होनलायलाय नोंनि हिनजाव नङा आङो मिथिबाय सिनाया गारा जानला मोनला दाबुं ओइ सोमदोन नार्जारि इउनिसेक्स पार्लार सेलनाव फानग्रासो नामा नोंसोरलाय ओंखायनो मिथिजोबथार बेसो गावनो खिथाना लादों बङाइगाव सेलन इउनिसेक्स सेलनाव मावो इयो बङाइगाव गासिबो सेलनाव मावफ्रामजोबनाय इयो गावनो खिथाना लाजोबदों नोंनाबो दसे सोरलाब जाजोबबाय ओइ बोरै बे मा नाममोनथाय आफादुगा ओइ गुन्दा साला लाजिया नामा नोंलाय इदि मेसेज खालामलाबायनो आंनाव सोर नोंलाय नोंनासो लोदैया दानस'नाय खोमा मुस्लिमफोरनि बायदि मुस्लिमफोरना लोदैया दानस'नाय जायोनो नोंनाबो दानस'नायसो दां गुन्दा लाफादुगा गुन्दा मादारचुद मैथा गोखै साला थारुन मोखां फान्थाव मोखां लाजिनो रोंबाय साला बर'जों बर' जानानै गावजों गाव जावलायग्रा सेंग्राफोर साइस गैया बाइस गैयानो मालायनि मोजांखौ नायनो हायैफोर हेमानि जोलै गोजा नोंसोरो लोदैफोर हेमाखौनो थांनानै खयहैदों नोंसोरो हेमाजोंसो मिलायथारगोन नोंसोरो जौ लोंफ्रि उन्दुनाय सोरजोंबा लोगोफोरखौ खयलायनो मोनाबा सिखाजों सुथारनो नागिरनाय लोगोफोरखौ मोजांबासो मोजां मिथिबाय दा ओइ सोमदोन नार्जारि मोजांबासो मोजां मिथिबाय आंखौ दाख्लेखा जोंनांगौबा देन्जारसो आंनि रागाया रावखौबो सिनाया आङो जोंबा नोंनि नोमफा नोमानि जायाखै आं मिथिबाय गावबागाव खस्थ' खामायनानै जादों बेबायदि बुंलाबायनाङा आंखौ लाइभआव आंजों फैनो नाङा नों ब्लक खालामनानै ला नोङो लाजिनो रोङै बैथाला ओइ बाबायान आलि बियो सोर हेमालै खेला आंनि बिनि फन नाम्बारखौ हर दै दागोन आं बिखौ ओइ बाबायान आंनियाव माबायाव मेसेन्जाराव मेसेज खालामलाय बिनि नाम्बार नांगौबा नङाबा आंनि स्ट'रियाव बिनि नाम्बार होदों आं डाइरेक्ट लादो नोंनि लोगोफोरनो गासिबो शेयार खालामनानै हो इनि नाम्बारखौ फेसबुकाव बिनि फट'खौ होना हो आंनि माबायाव मेसेन्जाराव मेसेज खालाम मेसेन्जाराव आङो फट'खौ हरना होनो नोंनो भिडिअखौबो फट'खौबो आंनि हेमानि नाम्बार नांगौबा आंनि स्ट'रियाव दं फंबाय स्ट'रियाव आङो स्ट'रि होदों आङो इनि नाम्बारखौ ला आंनि स्ट'रि